खनथाम फास्टिं थाबाय लास्ट बाराव जोङो खनसे यैनो जों सानब्रै फास्टिं थाबाय बे फास्टिं जेब्ला जोङो खनब्रैयाव जोङो रानिं जादों अब्लासो जोङो मानो थानो मोननाय मोनथायखौ जोङो मोननो हादों आरो खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय 30 थारिखआव चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय 2 नं खालबारियाव जे एफेक्सन जाना थांबाय बेयाव गोबां रोखोमनि सम्पत्ति न' बां गोबां नस्थ जानायखौ नोंथांमोना नुबाय आरो बियो ससियेल मिडियानि गेजेरजों गुबुन गुबुन जायगायाव गोबां रोखोमनि भिडिअ गोसारबाय आरो बेयाव दुखुआव गोग्लैना थानाय बा बेयावनि मानसिफोरखौहाय सहाय खालामो नायफैनायखै गुबुन गुबुन आफादफोर बेजों लोगोसे गुबुन गुबुन मानसिफ्रा फैनानै बेयाव अनसुंथाइ होफैदों माइरं दैरं हागौमानि जानाय लोंनाय बायदि बायदि बेयाव होफैनायखौ नोंथांमोना नुबाय जानांगौ दिनैबो 1 नं अदालगुरि बेप्टिस्ट मण्डलिया बेयाव थांनानैहाय माखासे माइरं आरो बेजों लोगोसे थाव संख्रि बायदि बायदि लानानै बेयाव हैदों जों सफैनो हादों दिनै महिला कमिटिनिफ्राय सफैदों जोंनि डेभेलपमेन्ट कमिटिनिफ्राय सफैदों आरो जोंनि नमिनेशन बर्डनिफ्राय सफैदों आङो साफ्रोमखौबो दिनैनि बे मुगायावहाय 1 नं अदालगुरि मण्डलिनिफ्राय सफैनो हानाय गेदेर उन्दै साफ्रोमनोबो आंनि गोसो गोथौनिफ्राय आङो सिबिनाय खुलुमनाय आङो जासिबाय आरोबाव आङो हामबाय होनदों बे जायगानिनो गंथाम मण्डलिनि फालुकनिफ्राय लानानै जेसेबां दैदेनगिरिफोर दङ फालुकजों मावफाग्रा साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों आंनि सिबिनाय खुलुमनाय जासिदों जों सानब्रै फास्टिं थाबाय बे फास्टिं जेब्ला जोङो खनब्रैयाव जोङो रानिं जादों अब्लासो जोङो मानो थानो मोननाय मोनथायखौ जोङो मोननो हादों आरो दा बेनिखायनो जोंबो जोंनि 1 नं अदालगुरियाबो बेबायदि खस्थ' खाथिनानै इसोरनिसिम भरसा लाखिनानै जोङो जेरै थादों ना बेबायदिनो आंबो बे जायगानि मानसिफोरखौहाय बेबायदिनो इसोरनिसिम भरसा लाखिनानै गसंथानानै हाजारखि समस्या हाजारखि जेंना हाजारखि जेंसि फैया मानो गसंथानानै जिसुनि बोलोजों जानजि खाफ्रानानै थानो थाखाय आंबो मा पेरेन्टसफोर मा लिडार्सफोर मा फोथायारिफोर मा वुमेन्सफोर गासैखौबो आङो फोरबो जिसुनि मुङै आङो बेखौ आं गासैखौबो फोरबो जिसुनि मुङाव बुंनानै आं बेखौनो दोनथ'नाय जाबाय आङो अदालगुरिनि वुमेन्स कमिटिनि सासे लिडार जानानै हामबायसै 1 नं अदालगुरि मण्डलिया बे खस्थ' मोननाय गामिनि खाथियाव थानायखाय जोंबो दिनै पार्सनेलि मण्डलिनि दैदेनगिरिफ्रा गोसोआव गोजोनै थानो हायाखै नोंसिनि दुखुखौ नुदों बे दुखुखौनो लानानै जोङो दिनैहाय मण्डलियाव रायज्लायनायनि गेजेरजों एसेब्लाबो मदद जाथों होननानैहाय जोङो बिसोरो न' बुख्रेब जानानै गथ' गथाय खस्थ' मोननानै खामानि मावनो मोनाखिसै न' गोदान लुनो हास्लाबाखिसै गोबां खस्थ' मोनबाय जानाय लोंनाय बेबायदि साननानै जोङो एसेब्लाबो मदद जाथोंसै होननानै जोङो मण्डलिनिफ्राय दिनैहाय गोबां हायाब्लाबो एसे साननैसोनि जानाय उपकार जाथोंसै होननानै जोङो माइरं एसे लानानै फैदों ओमफ्राय गुबुन गुबुन बेबायदि मोनसे बेसादफोर लानानै फैदों दा जोङो दिनैहाय नोंसिनि दुखुखौ नायनो हायियाव गोजोनै थानो हायियाव नोंसिनि दुखुआव जों दुखु खालामफानो बे नेरसोनखौ लानानै जों दिनैहाय बेयाव फैनाय जादों बेनिफ्राय आं मोनसे बुंनो सानदों दिनै नोंसोरो बे जायगायाव थानाया नंगौ सरकारनि बादिब्ला आयेन बेरेखा नाथाय मा खालामनो जोंनि माखासे थांनानै थानांगौनि थाखाय गथ' गथाय फोथांनांगौनि थाखाय नोंसोरो हा हु गैजायैखाय बेयाव थाफैबाय डिपार्टमेन्ट हिसाबै सरकारा अर्डार बादि बे खामानिखौ मावबाय नाथाय आं खावलायदों दिनै डिपार्टमेन्टआ बेबायदि खालामदोंब्लाबो नोंसोरो बे खस्थ'खौ भुगिनानै सैसोनानै नोंसिनि साननाय हनाया गोरोबनायनि गेजेरजों नोंसोरो मोजाङै इसोरखौ सिगाङाव दोननानै जेब्लाबो रुजु रुमुयैहाय खस्थ'नि गेजेरजोंनो जिउ खांलांनो थाखाय बिफा इसोरखौ जेब्लाबो सिगाङाव दोननानै नोंसोरखौ जिउ खांलांनो थाखाय आङो बे साजेसनखौ होनाय जाबाय इसोरा डिपार्टमेन्टआ बेबायदि खालामदोंब्लाबो
मानसिखौ इसोरासो सोरजिनायखाय नोंसिनि थांनानै थानायनि माबा मोनसे थानायनि बेबस्थाखौ इसोरानो उनाव बे बेबस्थाखौ लाबोगोन होननानै आं सानदों। बेनिखायनो आं दिनै बेयाव थानाय दुखु मोननाय खस्थ' सैनांनाय गासैखौबो आं खावलायदों। डिपार्टमेन्टआ फैयोब्लाबो डिपार्टमेन्टखौ आयेन बादि नोंसोरो मावनो हो, नाथाय बेनि गेजेरावनो उननि बेबस्थाखौ इसोरानो लागोन होननानै नोंसोरो इसोरनाव जेब्लाबो आर'जजों थाबाय थानो थाखाय आं खावलायनाय जाबाय। हामबायसै। आं फोथायनायनि सायावसो फंनैसो बुंनो इच्छा जादों। जोंनि जिबन जात्राया जोंनि इसोरजों लोगो मोननो जोंनि थांखिया बे। ओमफ्राय इसोरजों लोगो मोननो जोंनि बे थांखिया जेन जोंनि जिबनाव बे सामान्य जाथाया जेन जोंखौ जेबो फेजेननो हाया, जों बेबायदि जानांगोन। पौला बुङामोन बादि नोंसोरो आङो जिसु ख्रिस्ट'नि मुङै गासैखौबो सैनो सोलोंखाबाय होनदों। जोंनि गेजेरावहाय जि गैयि जों जानो हागौ, नाथाय बियो जोंखौ फेजेननो हाया। जों दुखिया हावरिया जानो हागौ, नाथाय बे जोंखौ फेजेननो हाया। जिखियानो जाथाय फैया मानो बे जोंखौ मुंबुआनो फेजेननो हाया। जोंनि जिबनाव धोरोमनि सायावहाय नाना रखम खोथा फैगोन। थुंग्रियाबो जोंखौ फेजेननो हागोन नामा? बेबो नङा। जोंखौ मुवा मुंसियाबो जोंखौ इसोरनियाव जों थांखि लानायखौ मुवा मुंसियाबो जोंखौ फेजेननो हानाय नङा। गासैखौबो सैसोनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ जोंनो बोलो होबाय। एकमात्र लास्ट जिसु ख्रिस्ट'नियाव जोंहा बे भरसा। जों जिसु ख्रिस्ट'नि मुङै सैनो सोलोंखाबाय। बे बोलोखौ इसोरा जोंनो होखाबाय। बेनिखायनो बे गिर्जायाथ' जों लुफिननो हायो, बे न'खौबो जों लुफिननो हायो। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ जोंनि अन्तराव जि मन्दिर लुबाय, बे मन्दिर लुनायखौ बुफायनो हाया। जों आखाइजों दानाय, आखाइजों बानायनाय मन्दिरखौ बुफायलांबाय। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ जोंनि अन्तराव लुनानै होदों, बे मन्दिरखौ माब्लाबाबो बुफायनो हानाय नङा। जेबोआनो बुफायनो हानाय नङा। बेनिखायनो अन्नानै नोंथांमोना सान्त्वना जानानै था। निस्सय जोङो बिनि फिथाइखौ जों उनाव मोनगोन। इसोरा मोजां मावगोन। जों बिगासिनो दं। गासैबो जों मोदै फसरनानै जों बिगासिनो दं। मैयानि समावबो आंबो बिसिनायाव थानानैनो आङो आर'ज खालामदों नोंथांमोननि थाखाय। आरो आंल' नङा, गासै ख्रिस्टानफ्रानो दिनै नोंथांमोननि थाखाय मेगन बावदों। जोंनि बे आलाय आथानि जानायाव नोंथांमोना दिनै जोंनो जा हायो दै बथलसेब्लाबो माबा मोनसे फिसाब्लाबो जोंनो होफैनायनि थाखाय नोंथांमोनखौ जोंनि बे 2 नं खालबारिनि जे गामिनि सासे आं सोद्रोमा जानानै नोंथांमोनखौ आं गेदेरथार साबायखर बावनाय थाबाय। इसोरा नोंथांमोननि जे होफैनाय जेसेबांनाखि खहा जाबाय, बे खहानि सायाव इसोरा जोबनो गैयै गावनि सोरगोनि खिरखिखौ खेंनानै नोंथांमोननि खहाखौ आबुं खालामनानै होफिनगोन, आं बेखौ भरसा खालामदों। आरो नोंथांमोननि गासै मिनिस्ट्रियाव इसोरा अरायसम लोगोसे थानानै नोंथांमोननि मावफुंनांगौ हाबाफारियाव इसोरानो लोगोसे थानानै मावफुंलांथों, आं बेखौ कामना खालामो। नोंसोरो नोंसोरनि नांगौफोरखौ नोंसोरो इसोरनो बाख्नायनायजों आर'जजों नोंसोरो बेनो मिथिहोदो होननानैहाय। दा बेनिखायनो बेयाव थानाय मानसिफ्रा नोंसोरनो दिनै बे जायगाखौ नांगौ, बेखौ दिनै जों इसोरनो मिथिहोनो नांगौ ना। बेनिखायनो आङो बेखौहाय जि इसोरनि रावा जि बेबायदि बुंदों, बेखौ आङो बेयावनो बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय। बेनिखायनो जोङो जयैनो जोङो गसंनानै जोङो इसोरनियाव जोङो प्रार्थना खालामो।
नोंनि गोथार खुलुमग्रानिफ्राय स्माइल जाबाय सरकारनि नोजोराव जों दायनिगिरि जानायखाय Jangan menurut saya pastor membawa हिसाबैहाय जोङो 10 कुइन्टेल माइरं ओमफ्राय जोङो संख्रि ओमफ्राय बिस्कुट माइरङा 10 कुइन्टेल 30 केजि जोङो बेखौहाय जोङो लाबोनाय जादों ओमफ्राय माखासे जोङो संख्रि बिस्कुट लाबोनाय जादों दा बेखिनिखौ नोंथांमोना जों जा हायो बेखौ होफैबाय नोंथांमोना नाजावना लानो थाखाय नोंथांमोनखौ हामबायनानै साब्रबो दङ Hadi.